लास्ट मागोनि जोंहा नै लास्ट मागो सोर सोर जानो फैदो नै फिथा फिथा थावनि लारु एनथाब ना मा होनो सबाय गोरान आर खारि नै गाइखेरनि साहा फैदो फैदो बिराद साफा साफा नै गासिबो बिबाजै गोजा हिनजावफ्रा दमासि जाग्राफ्रा नै एकदम लुगैलायथोंहाय देखायबाय थानांगौ फैदो सासेया दासो फैदों हनै बे लिटुथार सासेया खामानि गैया नोंनि सासेया सानैया खामानि गैयालाय आंनिसो आंना जायाखैलै मिस नायलाय रब्रा